सो हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और झकास चैनल में। सो गाइस चैनल बनाय थाबाय। सो गुड मॉर्निंग टू एवरीवन। ओमफ्राय दिनैनि ब्लगा स्टार्ट जादों शिलंनिफ्राय। शिलं बारनानै फैबाय जोङो। ओमफ्राय दायो थांबाय थादो सेवन सिस्टार फल नायनो। किन्तु जों जेबो फल नायना जास्ट भिउ पॉइन्टखौ नायनो थांदों आरो। बे बोथोरावबो हायनायनि बेनो मोनसे थांखि जे जोंनि मोनसे क्वायर टीम दंमोन 3 years सिगां गायसननाय। ओमफ्राय बेनि कारणे फेयरवेल बायदि आरो बेनो जोबथा लोगो मोनलायनाय। बेनि कारणे मोनसे ट्रिप लाबाय जोङो। जों दायो थांनो नागिरदों। जों दायो सम जाबाय नै 8टा जासिगोन। Photo session. How you feel? I'm feeling relaxed. रयना माबायदि मोनदों फैनानै? मेंदोंसो। जों दायो बर्तमान ओरैबायदि गोजौ पाहाराव दोङो नै। बैयावहा मोनसे बुस्थु बनायबाय थादों। बारग्रा खामगोनदां बेयाव। ओमफ्राय जोंहा आसाया बिराद दुखु आरोना। हालादा बाहाय खाराब ने। आरो बेयाव नै सासेया जि फन खालामदों नेटाकाया। ओइ नेटाका, मा मास्क टास्क गानना जों बेयाथ' बिनोसै माफ्लार गाननानै थानायानोसै गासियावबो नालाय। नै मोनसे दुखान दङमोन आरो सिगाङाव जोङो बेयावहा जालांबाय थायोमोन। किन्तु दायो पाहारा गुगाजोबनानै नै गुगाबाय माने बुखाबाय दां हटेलखौनो मा खालामखो खोख्लैजोबनानै खोबना लाबाय। जों दायो मा होनगोन मोनसे हटेलाव हाबदों ब्रेकफास्ट खालामनो। नै सासे जि लाजिदों। मायदि होनबाय होननानै मोजां नांदों ना हामा नांदों? फिलिं गुड अर बेड? मिथिया जायगाखौ नायाखै नोङो? नायाखै रे माथो खालामबाय थादों मालाय। आरो इथि दोङो नरा। आइलाय नरा। जों जाग्रोना लानोसै, माबा मोनसे जानांगोन ना। जेबो जाबाखै। जाखांबाय दायो थांसै। थाब बोथोराबो सोलायलांबाय नै थान्दा जालांबाय। मोखांफोराबो बुसाव बुसाव जालांजोब्बाय नै थान्दानि। सासे आरो गारियाव गाखोनानै बाय बाय होदो नै। नायलांबाय थादो मोननैसो गोदान जायगा थांनो नामायदों। नै दिनै हेम खोबदो आरोना। ओमफ्राय हालादफ्रानो खाराब जाजोब्बाय। नै माहा मा जफायना थाखो नायलाय। माबा न'नि नायलाय बोरैबा जाजोब्बायनो नैलाय। ओमफ्राय गारिखौ सुनो नामायदों बिराद गोबाबाय मानसिफोरा। नैबेबो गोबाबाय आरो इउटुबारानो गोबायनो आरो नायलाय। बाखिया टयलेटआव हांदो जोङो। ओमफ्राय बिसोरखौ भिउ खिथिनो लाना हायनाय। ओमफ्राय दायो गैया भिउआनो खोबजोबनायसो। होमबाबो थांगासिनो सेस्था खालामगोन नायनो। फगि दुनियासोलै नै। फग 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 फग। जेबो नुला देखायनो सानब्लाबो। नै नै एकदम मानसिफोरानो बाहाय सिरियास जाबजोब्बाय आरो ना। गोबानाय आसायाबो। जों दायो नंखालिखाय फल फैदों बिसोरनो देखायनो। दायो हेमा बाहाय खारबाय नैथिं हेमा दोङो किन्तु ओइथिंनिफ्राय भिउखौ नुदो नै। जों दायो ग्रुप फट' लानो नामायदों आरो नंखालिखाय फलाव। नै गोबाबोबाय बिराद दुखु मोनबायलै आङो गोबानानै। आयौ लाइफआव फार्स्ट टाइम नामा? फार्स्ट टाइम नङा, सिगाङाव उन्दैयाव गोबायमोन किन्तु दायो बार गिदिर जानानै फार्स्ट टाइम गोबाबाय आरो ना। बिहाथ' आरो आयै स्टाइलानो नायलाय। मबाइल आइफन बायबायलै बिखौनो सोला दा एकदम बिदिनो बर'नो फट' थिखांबाय थायो नायलाय। आइफन मबाइल बायदो हामा दामिलै। ओइ मिसपा हामा जेबो जाथिलायाखै गोबाबो थियाखै। दन ओमफ्राय नायनाङासो नै फुरा बे दन। ओइथिंलाय फट' खेबबाय थादो। ओरैबायदि मेंबाय आरो ना रायजोफोर। केबाव हाबनो हायदों। ओमफ्राय सोर बिराद गोबाबाय। बे आसायाथ' सिरियास पुरा नै हमनासो लाबोनांदो। मेंजोब्बाय। ओमफ्राय माबा मा होनो पुरा फग जाजोबदों नुवाखै दा सान्दुं दुंदों नै जोंनि टिमा। मानसिफोर सिगिनो जमदो आरो ना आं बेयाव र' मानसिफोर हायबाय थादो लोगोफोर आइलाय सिरि सिरि जमदो दे सिरि सिरि र'। मेदाम हायदो जोंसोरनि मेदाम सिगिनो। Wah, apa lagi kolej
मा गिख' हाबखांबाय जोङो बेयावहा मायदि नांखो ओइ मायदि नांखो गिख'फोरा गोजानहालागै थाङा आरो मोजां आरो ना खिन्थु आं बिथिङाव गोजावसो दङ आरो दाबो इलिया मायदि नांखो आरो बेथ' गिख' दुनियानि गिख' ससे थांबानो ओइ थांला होनना बुङो ओइ थिनायलाय जाम्बा बिलाय आरो हामा दन बारजों न' बिथि फुलि डाउन बुद्रा खोमसि बिथि दायो खाम साम जाखांबाय बे हटेलाव दायो ओमफ्राय डाइरेक्ट लाइट लुम थांनो नामायदो सहैबानो मोनबाय प्रसेन मा बेदर जानाय दाउ नै अखा हाना होबायलै नै बोथोरा नायलाय सिजोब्बाय गारिखौ नायलाय आसरितसो अखा हाना होबाय जों जेरैबाबो लाइट लुम मोननांगोन दायो मानो जों भिउखौ नुगोन आरो जों बे हटेलाव जानाय मोजांसो बेसेबां मोनजानाय 250 बेदर होदो ओमफ्राय ओइ मोनसे अरेन्जआव हाबनो नामायनाय खिन्थु बेयाव भेजिटेरियानल' आरो बेदर मोनजाया नै लाइट लुम फैनाय आरोना ओमफ्राय नै भिउखौ नायलाय जेबो खाथिनि मानसिखौ नुस्रालानो पुरा खोमसि जाजोब्बाय दा जोंनि पार्किंआ माथि नामायहैनांसिगोनसो ओइनो नंगौना नङा गारियाबो नङालै मा खोमसि जाजोब्बाय नायलाय फुवाया बुना लाबोजोब्बाय आरो जों भिउ गोजायाबो नुला दोननो बेखौनो बुङो लाइट लुम बेनो लाइट लुम नै बिदिनो लाइट लुनाय जेबो नुवा खाथिं लुयो आइ उनथिंगोन नालाय जेबो नुस्रायानो होमबाबो थान्दा लोंना नालाय गोजांनायावनो मोनानि ना बे फगा खारला आरो बेयो मर्निंनिबा खारगौमोन बेबायदि लाइट लुमखौ जों नायनो हायदो दिनै नायलाय भायग'आनो बेबायदि जेबो नुलायस्राय खाथि खाथिनिखौनो नै जुदि बोथोरा मोजांबा जों बेबायदि भिउ नुगौमोन आरोना नै लाइट लुमनि भिउ खिन्थु माथो खालामनो आरो बोथोरानो गाज्रि जाना होबाय लाक गैया दिनै खोमसि फुवा खोबजोबनायसो जों दायो फैबाय हाबा गैया गार' गार'खौनो जाना गार' जानानै खुसि जाबाय आङो जेबो नुला दायो शिलंसो थांसै जोङो गारिया मा मिथियानो खोमसि जाजोब्बाय नै जेबो नुला बेकार हायबाय ओरैनो बेसां गोजान जेबो लाब जायासै गार'थ' मोनजाबाय गार' मोनजाबाय ना दे आरो नायलांबाय था जों शिलंसो थांसै जों थांसै जेबो हाबा जाला बेयाव थान्दायासो माबा लादाखाव थानाय होनदों -5 डिग्री टावां थाग्राफोर हाइ लाइट लुमाव दम दोङोबा गरमसैबो थान्दा टावांसैबो थान्दा नायलाय माबायदि थान्दा जाजोबखो गोबास्रि माबाफोर होनगोन थांसै जों शिलंनि ट्राफिकआव फासिबाय आरो 7 मान्थ जाबाय दायो जों बर्तमान दायो बरापानिफोर मोनहैनांसिगौमोन बे शिलंनि जामन हामा फासिनो हाबाय नै हिन्दुस्तान नै जों दायो बरापानि दलं मोनबाय जों दायो बाजै हटेल मोनफैबाय आरोना ओरैबायदि उन्दुबोबाय आं न'निफ्राय ओंखाम जानो नामायदों दायो 10:30 जाबाय जा मालिक सारानो आमा खारबोदों दिनै आमा फासिबाय जामा ट्राकआनो ट्राक जाम ने हामा जामखा दिनै नै
दायो जानोसै नै मोनफैबाय जोंहा अमा बिदों अमा जानोसै दिनै गोबावनि उनावहा अमा आइटेमा जोंनिया जाखांबाय लोंखांबाय फाइनालि थांनोसै ओरैबायदि मेंबाय मा होनो हामा उन्दुबाय हे गाइस माबायदि उन्दुबोदो बिसोरो टेपो फुफा फिलिबाथ' सेस गोबाया गोबाग्राया हामा गोबा नै जों दायो आवगायलांसै आरोना चलो दायो समा जाबाय 7 बाजि ओमफ्राय नै दासो मोनफैदों गासिबो नै हालादा खारा पुरा टेन्टआव जोबनाय एकदम सिख्लाफोरा थांबाय हनै बिसोर बे अफिसाव थांलांसिगोन BBC अफिसाव ओमफ्राय आङो न'आलागै थांसिगोन आरोना खारन गामिनि गारिखा बाय बाय फिलिप गोबां नाङा आरो दा गुड नाइट सानायाव ओंखारखाङाखै आरो